অসমত প্ৰতি বছৰে পথ দুৰ্ঘটনাত বহু লোকৰ প্ৰাণহানি দেখা গৈছে। বেছিভাগ দুৰ্ঘটনাৰে মূল কাৰণ হৈছে তীব্ৰ বেগ। অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে নহয়, আপোনালোকৰ পৰিয়ালৰ এজন সদস্য হিচাপে মই আপোনালোকক জনাব বিচাৰিছোঁ, আটাইয়ে যেন যান বাহনৰ তীব্ৰ বেগ পৰিহাৰ পথৰ নীতি নিৰ্দেশনা সঠিকভাৱে মানি চলে আৰু তাকে কৰি নিজৰ লগতে আনৰো জীৱন সুৰক্ষিত কৰিছে। আহক আমি সকলোৱে মিলি অসম অন্যতম কাৰণসমূহ হৈছে সুৰামুক্ত হৈ গাড়ী চলোৱা আদি। सिगाङाव थानाया बिराद खामानि जाबायना सहजनो दाबनै होखादों जोंनि खाथियाव फैदों सासे गोजौआव थानायखौ बहायनिखौबो लांनो बुंदों दंमोन एसे गोबाङैनो दा 10 जनसो दंमोन गनाया हरैनो 10 जनसो दंमोन। दा जों बेयाव साथाम दं आरोखि लेखा गाड़ी चलाते मोबाइल फोन व्यवहार बेसेबां हाजार हाजार मानसिफोर फैदों बल खेला नायनो। मोनाखिसै सिबायफोर नायसाय लोगोफोर बेसेबां फैदों नै मानसिफ्रा हाजार मानसि फैनो हाजार गेटआव हमथान दहायनो हायाखै एसे हायाखैनो मोननै दङ बांसिनसो फैबायरानो बैयावनि ब्लक खालामनायखौ हगारबाय दा Hello India and Jai Ho. दाबनै दाबथाम लाखिदोंरा गेटनानो टिकेट देखायनो होदोंनो गांबाखौ दिन्थिनानै हगारहरदोंरा जोंखौ बैयावहाय गाङैल' दिन्थिदोंमोन साबा नालाय साथामाव गाङैल' दिन्थिदोंमोन सासे एरै हाबनायसै होनना ओइ जाया बा ओंखारसै थैगोन जायगायालाय थैयो बिसोर फैलाबोनो थैलै बे सियाराव बेसेबां दंबावनो जायगायालाय थैयो एसेबां टिकेट गैयियाबो फैखायाखै बेखिनि टिकेटानो फिसालाय टिकेट जाखासिगोन जायै लोङै फैनाय ना 20,000 टिकेटानो 25,000 नोलै होआखैनो बोराबनाथ